गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो इन्टारेस्ट थानायफ्रा एसे नायलांदो आरोना। तो बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि आपडेट्सखौ गोलाव खालामनो सानाखै, सावरायनो लादों अरुणोदयनि सायाव आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो PM किसान 23 नम्बर इनस्टलमेन्टनि सायाव सावरायलांदिनि। तो बिदिब्ला जागायलांदिनि। जोङो बयबो मिथिनो मोनखानाय आरो नेनानै दङ। तो 9,000 रांखौ माब्ला मोनगोन, जायफोरा थांनायावहाय मोनासै माखासे मानिफ्रा गोबां दुखु जालांबाय, मुंबो दानजाबाय बायदिसिना। बे 9,000नि थाखाय गोबां धरना बायदिसिना माबा माबि जोङो नुलाबायनो मोनदों। मोनाखै गोबाङानो ना। दा सरकारा होगोन ना होआ थालांनायफोरनो, तो समासो जोंनो खिन्थासिगोन नङा होमबा। दा गोबांफ्रा दुखु मोननानै थाबाय, सोरबाया मुं दानजाबाय ना। दा मोननायमोनब्ला जोबोद मोजांमोन। आरो जोंहा दिनै फैयै फैयै 2 तारिख जाफैबाय नै। एबाराव 10 तारिखआव अरुणोदयनि रांखौ मोनगोन ना मोना, तो होगोन ना होला सरकारा। दा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला निउसावहाय बेबायदिनो दालिसेनि संख्रि बायदिसिना जि 100 राङाव मोनोमोन, बेबो बर्तमान बाजेट गैथ'आनो। दा बाजेटआ जायोब्ला उननि समाव मोनफिननो हागौ, बेखौ मिथिया। किन्तु दा बाजेट गैथ'आ, बर्तमान बाजेट गैथ'आ माने दा मोनथ'आ आरोना। दा थिग बेबायदिनो अरुणोदयनि राङाबो थांनायावहाय मासाव हाबासै फैसाया। बेबायदिनो एबाराव राङा हाबगोन ना हाबा, आरो हाबोब्ला बेसेबां हाबगोन, 1250 ताका ना 3000। तो दासिमबो बेबायदि जोङो फिक्स रावबो जेबो आपडेट्स मोननो हायाखै। जोङो खालि मिथिनोल'सो मोनदों 1250 ताकानिफ्राय बेबायदिनो 3000 सिम जानांगौ। तो बेबायदि बारायनायनि खोथामोन। दा बारायना बाराया, तो जोङो नेनानै थानि। तो चान्स दङ एबारावहाय 10 तारिखआव मोननायनि ना। तो नेनानै थादो। तो जोङो बयबो निस्सय मोनगोन ना। तो बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि। तो बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा PM किसाननि 23 नम्बर इनस्टलमेन्ट। दा बेवहाय जोंनो फार्मार आइडि नांगोन नामा। दा जोङो मिथिनो मोनदों दाब दाब जायगा बा बाहेरफोरावहाय बेबायदिनो गोबां जायगाफोराव निस्सय फार्मार आइडिफ्रा जाजोब्बाय जानांगौ। दा जोंनियाव आसामावबो फार्मार आइडि नांगोन नामा। फार्मार आइडि नङाब्ला जोङो PM किसाननि रांखौहाय मोननाय नङा नामा। दा जोङो गोबां गोसोआव सोंलु जागासिनो। PM किसानावहाय जोंहा गावबा गावनि नामाव बेबायदिनो हा थानांगोन नामा। तो बिमा बिफानि नामाव थायो सोरनाबा सोरनाबा बेबायदिनो ना। गावनि नामाव गैयालासेनोबो गोबांफ्रा लागासिनो दङ। दा मोनगोन ना मोना, फार्मार आइडि नांगोन नामा। दा बर्तमानाव जोङो मिथिनायावहाय जोंनियाव बेबायदि फार्मार आइडिनि एकदम माने नांथारगौ बे नङा आरोना। दा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला, खारन जोंनियाव गावबा गावनि नामाव गोबाङानो बेबायदि हाफोरा गैया जानांगौ। सोरनाबा बिफानि नामाव, सोरनाबा बायदिसिना बेबायदि ना। दा जियानो हक जोङो नेनानै थानि। 23 नम्बर इनस्टलमेन्टखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। तो जोङो बेबायदिनो नैबे जुन दानावनो जोङो मोननायनि गोबां चान्स दं। जों नेनानै थानि ना। तो गोलाव खालामबा रायजोफोर आरो बयनाबो बेबायदिनो मुंफोरा फैखाबाय जानांगौ, बयबो चेक खालामखाबाय जानांगौ मुंखौहाय ना। जोङो गुगोलाव थांदो, वेबसाइटआव थांदो, pmkisan.gov.in आव थांनानै जोङो बयबो नामफोरखौ चेक खालामनानै लादो ना। तो गावबा गाव नामफोरा दङ ना गैया, नामा जुदि दङब्ला जोङो मोनगोन ना। गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।